गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि सोरनियावनो मोजाङैनो दङ। आंनि दिननि बे भिडिअआ माबोरै जागोन, मा भिडिअ नोंथांमोना जोबजासिम नायबानो बे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन। दिनै मानि थाखाय थुगि होनायदों, मानि थाखाय आं बेखौ जगारखौ लादों, नोंथांमोना जोबजासिम नायबानो मिथिगोन। बिदिबा नायलांबाय थादो। Hai. Hai Nani. Hai Nani. Nana, hai Nani. Hai. Hai. Nih guys, kusir lemdo आरो फाय दिनैनि थुगिया मानि थाखाय खोन्थाना होनोसै आरोना आङो। दाख्लै माने ब्लगआव आङो होदो आरोना गारि गोदान लाबोनायखौ जोंहा। बेनिनो माने फुजा होआखैमोन। दिनै नैबे मंगलबार सानखौ नेनानै दिनैसो माने फुजा होनो नागिरदों आरोना। सानावनो हाथाय खालामनानै लाबोजोबखाबाय। दा मोनायाव होसिगोन आरो मानसि सानैसो लिंदो आरो गाइसमोन। बे भिडिअखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनायसै आङो। नायबानो जाबाय आरो गोदानै फैनायफोरा शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, लाइकबो खालाम। दा आं गुसेर लेमबाय थादों आरो थुगियाव जा जगर नांगौ बेफोरखौ माने आङो सुनानै लाखाबाय। बिदिनो आं भिडिअखौ लाबोनोसै आरोना, नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। आं दा लेमना लाग्रोजोबनोसै, माने बेफोरखौबो लेमजोबसिगोन। बेयाव बुटखौबो माने सुनानै दोनखाजोब्बाय। Aku hanya sudah. Menilai aku kan. फाइनेलि गासिमोन थुगियाव होनाय जगतखौ लाजोब्बाय आरो आङो। जाबायानो, इनिफ्राय दा खुलुमनोसै। नोंथांमोननिसिम दिनै बे भिडिअखौनो लाबोनाय जाबाय आङो। नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायबानो जाबाय। बारा माबायासै आरोना, आङो रायलायनाय जायासै नोंथांमोनजों। बिदिनो सिरि सिरियैनो ब्लग खालामनाय जाबाय। खुलुमनायखौ आङो जागायबायानो, ओमफ्राय जा दावराव आरोना साइडआव गाइसमोन। मानसिफोर लिंदों नालाय, ओमफ्राय गथ'फोराबो दङ। ओमफ्राय बिदिनो दावराव खोनाबाय आरोना। बिदिनो आं लगायलांनोसै आरो दा।
Rồi, vào đây bà Thuần đi. Rồi. Mana mana ini, rồi. बाथौ लगायखांबायानो आरोना दा इनिफ्राय दा गारिखौ फुजा खालामनोसै आरो आं गारिखौ दै सारनानै सान्ति खालामनानै लाग्रोबाय आङो इनिफ्राय बिदिनो खुलुमनोसै Lukan deh juga, hah? Lukan deh juga, nanti kalau sana, ikut kisah. Bây giờ các bạn thôi này à? Mình thắng rồi em. Bố biểu cả theo nào? Mình thắng. Mình thắng. Bố đi xem nào bạn? Mình thắng. Thắng đấy. Ini loh, Pak. Nih di sini dah. Terus air. Mungkin benar? Benar. Itu lah. Ayo dong, kisah. बेसोराबो मोना माने सानि लाहार फाहार खालामगासिनो ओमफ्राय गासैबो मानसिफोरानो फैजोब्बाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरोना मानसिया बेसेबां फैदो ओमफ्राय बेखिनियानो आरोना दा फैथ'नाया ओमफ्राय उनाव फैबावनांगौ दङ आरो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो एक्सट्रा साइडआव विश्वकर्मानि थुगि होदोंमोन आरो आं बेखौ भिडिअ लाफायासै ओमफ्राय बेनि थाखायनो देउरिखौ जोंहा बोराय बुरै मान होबाय ओमफ्राय बुटफोरखौबो राननानै होखांबाय आरो ओमफ्राय मिथाइखौबो राननानै होखांबाय बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गोबावदो खनसेबाबो जायो आरोना आंना भिडिअआ माने थाबैनो बानायनो हायाबाबो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो गाइसमोन गोदानै फैदोंबा अननानै लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामना होबानो जाबाय बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय